Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channelआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय। गोबाव समनि उनाव आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। दायो आं थांनो ओंखारदों आरोना हाबा जानो खैराबारियाव। जोंहानि न'खरनिनो जायो, बिबोनां जायो आरो दा आं बेयाव हाबा जानो थांनो ओंखारदों। अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालाम। जोबथारनायाव नोंथांमोना बेल आइकनखौ थुनो दाबाव, मानो होनना बुङोब्ला आंनि भिडिअनि नटिफिकेशना अब्लासो नोंथांमोननियाव सहैगोन। बेखायनो नोंथांमोना बेल आइकनखौ थुनो दाबाव आरो दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबथारजासिम नायलांबानो जाबाय। आं दायो थांनो ओंखारबाय आरो ना, नै गारि सारि लाबाय थांनो ओंखारबाय आरो नै आंजों लोगोसे नै जोंहा बिसि दङ आरो बाबु दङ। थांनो ओंखारबाय आरो ना जों गारि सारि लाबाय, दा थांनोसै आरो ना। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै। जोङो नै पुरा माने फुल पेसेन्जार जाबाय आरो गारिया, दा थांनो ओंखारबाय नै हाबायाव। जाना फैनोसै हाबाखौ, नोंथांमोना भिडिअखौ जोबथारजासिम नायबानो जाबाय। नै सलायबाय नै गारिया, नै थांबाय थादों। हेल' थांगासिनो हाबा जानो। लोगोफोर सहैनोसै आरो बारा गैला, बाहाय दंबावो। मोनहैहां जादों आरो मोनहैसिगोन। दसे थानानै मोनहैसिगोन आरो ना। फाइनालि जोङो खैना लाहानि न'आव सफैबाय आरो ना। दा हाबा दानबाय थादो। जोंहा माइआनो नै लामा ससेयाव गोबाबाय, लोमजादो सालायथियो नै माइआनो गोबादो। खना थाखाय खावलायबाय।